हाग्रामा महिलार बेखौ नायनानै एसे खर' गरम जादों खारन बिथाङा 17 बोसोर बेबायदि खामानि मावनो हायाखैमोन बेनिखायनो बोरैहाय थगाय थुसे रायजोफोरखौ गावजों खालामफानो हागोन बोरै गादियाव फैनो हागोन बिदि खर' जन्था खालामनानै नंखायनो बाथ्राजों रायजोफोरखौ थगायनो जादों आरो जों बुङो जे बिथाङा खुनुदिन साक्सेस जाया हाग्रामाया खुनुदिन गादि मोनफिना आनखि नेक्स्ट इलेक्सनाव हयथ' हाग्रामानि जितु एक्जिस्टेन्स बेनो टटेलि जोबहैनो उदालगुरि जिल्ला कमिटि पिपल आरो भैरबकुन्द ब्लक कमिटि पिपल बे मोननैनि जथाय नाजानायाव नागरिकफोरनि मोनसे जथुम्माय खुंनाय जादों आरो बेवहाय जोंहा मोननै थांखि मोनसे जाबाय रायजो राजाफोरनो आसलथे मोनथामानो मोननैल' नङा मोनसे जाबाय रायजो राजाफोरनो इउपिपिएल थांनाय आरायता बोसोराव मा मा खामानियाव दं बेखौ मिथिहोनाय गुबुन मोनसेया जाबाय फैगौ पार्लियामेन्ट इलेक्सन जागोन बेखौबो रायजो बेखौ लानानै रायजोफोरखौ एसे सांग्रां खालामनाय आरो थामथि जिथु थांखि बेनो जाबाय हाग्रामा महिलारिया बावैसो इलेक्सन कमिसना जि ड्राफ्ट डिलिमिटेसननि जिथु रिपर्ट होदों बिनि सायाव जिथु नंखाय बाथ्रा बुंनानै रायजोफोरखौ गोरोन्थि लामाजों दैदेन नागिरनाय बेखौ क्लेरिफिकेसन होनाय बेखौ बुंफोरथि होनाय हिसाबै जों बे दिनैनि सिटिजेन्स एसेम्बलिखौ खुंनाय जादों बेखौ जों बुङो जे माबा चिफ इलेक्सन कमिसना 2007 मायथाइयावनो डिलिमिटेसन कमिटि बानायदोंमोन बिनि रिपर्टखौ होबायमोन आरो बे रिपर्ट मथेनो आसामनि बायदि गुबुन स्टेट बायदि मथे बे रिपर्ट मथे इमप्लिमेन्ट जाबाय खिन्थु आसामाव बै समाव एनआरसिनि खामानि सोलिबाय थानायखाय बेखौ स्थगित दोनथ'नाय जादोंमोन आरो बे स्थगित थानाय रिपर्ट बेखौनो दा होदों आरो बे होनायाव थिग रिपर्ट होनायनि सिगाङावनो बिभिन्न दल संगठनखौ लिंहरनानै बिथांमोननि गभर्नमेन्टफोरखौ लादोंमोन जे रिपर्ट होनायनि सिगाङावनो रायजोफ्रा मा मा लुगैयो गाव गावनि एलेकाखौ लानाय बे मथे दा माबादोंमोन जोङो हियारिं लादोंमन आरो जोंनि इउपिपिएलनिफ्रायबो बा बिपिएफ अन्यान्य राजनितिक दलाबो बे हियारिं समाव गाव गावनि दाबिखौ जनायहैदोंमोन आरो बेखौ जोंनि इउपिपिएलनि दाबियानो बेनोमोन जे बिटिआर ओनसोलखौ लानानै मोननै पार्लियामेन्टारि सिट जानांगौ समस्ति जानांगौ आरो बेनिनो मोननैबो एसटि जानांगौ बे मोनसे दाबिमोन क'क्राझार थाखाबाय आरो क'क्राझारनि बादैबो क'क्राझार आरो उदालगुरिबो मोननै पार्लियामेन्टारि समस्ति जानांगौ बे होननानै जों दाबि खालामदोंमोन बेनिफ्राय बिटिआर ओनसोलनि सिमानि भितरावनो एसेम्बलिनि समस्तिफोर जानांगौ होननानै दाबि खालामदोंमोन आरो दिनै रिपर्टआव जों बेखौनो नुदों जे जोंनि दाबि मथे बिटिआर ओनसोलखौल' लानानै जोंहा एसेम्बलि समस्तिया जाबाय जोंहा सिगाङाव 14थाल'सो एसेम्बलि सिट दंमोन बिनि भितरावबो 8थायाल' पुरा बिटिआर ओनसोलनि सिङाव बाखिखिनिया खावसे बिटिआर खावसे बाहेरावमोन खिन्थु दिनै बे रिपर्ट मथे जोंहा 15था समस्ति जाबाय बिटिआर ओनसोलाव आरो बे गासैबो समस्तियानो बिटिआरनि सिमानि गेजेरावनो बेखौ जोंहा लाब जादों मोनसे समस्तिया बांबाय 14थानि जायगायाव जोंहा 15था जाबाय आरो बेखौ जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा दिनै हाग्रामा महिलारि बेफोरखौ खालामबाय थादों जिहेतु बिथाङा रिपर्टखौ मोजांखौनो नायाखैबो जानो हागौ बेनिफ्राय जोंनि जि मोननै दाबिमोन मोननै पार्लियामेन्ट सिट जानांगौ होननानै बिनि भितराव जों बिटिसि सिमानि भितरावनो जानांगौ होननानै दाबि खालामदों खिन्थु बे जाफुंनाय जायाखिसै खारन उदालगुरि जितु उदालगुरि पार्लियामेन्ट सिट जानांगौ होनना बुंदों बेयो दासिमहालागै दरं होननानै ओंखारदों खिन्थु जों आसा खालामदों बे उदालगुरियानो जागोन कारण जोंनो एसुरेन्स होदों बेनिफ्राय जोंहा सिमाया जितु पार्लियामेन्ट सिट मोननै बेयो बिटिआर ओनसोलखौ लानानै जानांगौ क'क्राझाराव एसे सिगांनि मथेनो जाबाय बिटिआर एसे बाहेरनि हाबदों खिन्थु उदालगुरि जितु समस्ति जागोन बेयो बिटिआरनि 6था एसेम्बलि समस्ति आरो बिटिआरनि बाहेरनि मोनबा समस्ति गासै 11था समस्ति लानानै जागोन खिन्थु नामा जोंना उदालगुरियानो जागोन बेनिखायनो बेयावबो जों साक्सेस जादों मोननैखौबो एसटि जानांगौ होननानै जों दाबि खालामदों खिन्थु मोननै जायाखिसै मोनसे क'क्राझारावल' एसटि जाबाय आरो जियानो जाथों जों बे रिपर्टनिफ्राय जोंहा जथेस्थ' लाब जादों आरो बेनिखायनो जों गोजोननाय मोन्दों खिन्थु हाग्रामा महिलारि बेखौ लानानै जिबायदि खेंख्रा बाथ्रा बुंनाय रायजोखौ फुस्लायनो नाजादों बेखौ जों सोंखारिदों आरो बिथांमोना साक्सेस जानाय नङा खारन दिनै इउपिपिएलआ थांनाय 2 बोसोर सरकार सालायनाय जिखिनि खामानि मावदों जिखिनि डेभेलपमेन्ट रायजोफ्रा मोन्दों हाग्रामा महिलारि बेखौ नायनानै एसे खर' गरम जादों खारन बिथाङा 17 बोसोर बेबायदि खामानि मावनो हायाखैमोन बेनिखायनो बोरैहाय
थगाय थुसे रायजोखौ गावजों लांफानो हागोन बोरै गादियाव फैनो हागोन बिदि खरजन्था खालामनानै नंखायनि बाथ्राजों रायजोफोरखौ थगायनो आरो जों बुङो जे बिथाङा कुनुदिन साक्सेस जाया हाग्रामाया कुनुदिन गादि मोनफिना आनखि नेक्स्ट इलेक्सनाव हयथ' हाग्रामानि जितु एक्जिस्टेन्स बेनो टटेलि जोबहैनो इलेक्सन कमिसना मोनसे इन्डिपेन्डेन्ट अर्गेनाइजेसन सरकारनि आरो बियो कन्स्टिटिउसनाव जिबायदि प्रभिजन दं बिनि सायाव सम्पूर्ण फोथायनानै बिश्वास खालामनानै बेफोर डिसिसनखौ लायो इलेक्सन कमिसनखौ प्रधानमन्त्रियाबो बोसोन होनानै गावनि गोसो मथे बाहायनो हाया राष्ट्रपतियाबो हाया कुनु राजनिति दल हाया कुनु अफिसारानो हाया बे कन्स्टिटिउसनाव जिबायदि बेखौ नोजोर होनानै कन्स्टिटिउसना थिननाय मथे खामानि मावो आरो बे रावनिबो बोसोन लाया बेनिखायनो हाग्रामा महिलारि जिथु दाय जाबसिन नागिरनाय जे आबसु आरो इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रमद बर'आनो इलेक्सन कमिसनखौ फिदिंनानै बेबायदि बर'फ्रा लुगैनाय बायदि जाहोआखै होननानै जिथु बुंदों बे सम्पूर्ण मिसा बेसलेस कारण बिथाङा कन्स्टिटिउसन मिथिया कन्स्टिटिउसन प्रभिजननि मिथिया इलेक्सन कमिसननि जिथु अथरिटि जिथु पावार बेखौबो जेबो रोङा आरो बेनिखायनो जानला मोनला स्टेटमेन्ट होनाय गाव जे जाम्बा बेखौसो प्रमान बे जानाय लोंनायखौ सिन्था खालामनानै जातिनि खामानि मावनो हाया जों थांनानै मोनदों 7 स्टारनि कुनु किटचेन गैया बिथांनि जिथु प्रसार बे अपप्रसारसो मानसिया थांना थानो जानांगोन खिन्थु जानायखौ लानानै सावरायनांगौ बाथ्रा गैया जानाय लोंनायनि बाथ्रा सावरायनांगौबा जों हाग्रामा महिलारि 1000 टाइम्स माबाफोरखौ जों बुंनो हागौ खिन्थु कारण हाग्रामानि लेभेलाव जों सिन्था खालामनाय खोथाखौ सार बे समावहाय बिपि बा इउपिपिएलखौ खहा जानो थांगासिनो दङ जुदि जोंनि बर'फ्रा माबायदि इउनिटि जानांगौ इउपिपिएलखौ सुइसाइडलाय जोंनि साननाय हनाय माबायदि जानांगौ सार राजनितियाव कुनुदिन बर'आनो जा जियानो जा राजनितियाव गोरोबलायनो थाखाय बे फाराग थाखागोन दा बेवहाय जाया रियेलिटि थागोन बेजोंनो रायजोफोर थागोन राजनीति पलिटिकली आरो कुनु जनगोष्ठीयानो इउनाइटेड जाया विभिन्न पलिटिकल पार्टी थागोन पलिटिकल पार्टी नीति आरो दरखौ बेखौ फोथायगोन बेनिखायनो जाया जातिनि थाखाय रायजो राजानि थाखाय ओनसोलनि जौगानो थाखाय खामानि मावो बेजोंनो रायजोफोर खिन्थु पलिटिक खौसे जाया बे रियेलिटि बेखौ जाय बुजिया बेयो जानला मोनला बे रियेलिटिखौ बुजियालासेनो खौसे जानांगौ खौसे जानांगौ गैया